गेदेमा रुंसारि करेन्द्र बसुमतारी मानव गेदेर बिथाङा मैया मोनाबिलि समाव अबथिरायै रुंसारि जाबाय। बिथांनि बैसोआ मात्र 64 बोसोर बैसोनिल' जादोंमोन, नाथाय माखासे बेरामजों नाख्रेबजानायनि जाउनाव अबथिरायै बिथाङा न'खरनि सोद्रोमाफोरखौ बा बाय बाहागिखौ बा जों साफ्रोम बर' रायजो राजाखौ नागारनानै अबथिरायै जे रुंसारि जानांनाय जे थासारि, बे थासारिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोबोद जोङो दुखु मोनदों आरो जोङो दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोबा मानव गेदेर रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथाङा सासे गोख्रों आरो राफोद दैदेनगिरिमोन। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 7थि आफादगिरि आरो बिथाङा आफादगिरि जानानै बर' हारिनि थामोनथानि रैखाथिनि थाखाय गोख्रों खामानि मावदोंमोन। आरो बेबायदिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मैखोमै आलादा रायजो मोनफुंनांगौनि थाखाय जे सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायखौ मोगथां महर जाफुंनांगौनि सोमावसारनायनि राहाखौ गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखायनो जे जोंनियाव BPSC मोनसे आफाद दङमोन आरो बे आफादनिनो फाउन्डार बिथाङा आफादगिरिमोन। दा बेबायदि बिथाङा बड'फा लोगोसे मानव गेदेर करेन्द्र बसुमतारी गोख्रोङै जे जोंनि आन्दलन आरो बिथांमोनजों समब्रा समब्रि आरो गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि सोमावसारनायखौ गोख्रोङै दैदेनदोंमोन। बिनिनो मानव गेदेर बिथाङाबो सासे। बेनि थाखायनो जोङो दिनै सासे गोख्रों आरो सासे राफोद आरो सासे लामा दिन्थिगिरि जोंनि थुलुंगानि नेरसोन बिथांखौ जोङो दिनै खोमानानै लानांनायाव जोंहा जथेस्थ' जोङो खहा जादों आरो बे खहाखौ जोङो सुफुंनानै लाफिननो हानाय नङा। आरो बिथाङा बेल' नङा जे जोंनि सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ मोगथां महर खालामनांगौनि थाखाय जे सुबुंनि गोख्रोंथि जे सोमावसारनाय, बेजों लोगोसे एसेम्ब्लियाव बा राजखान्थियारि मोनसे राहाजों जोंनि सोमावसारनायखौ जाफुंहोनांगौनि थाखायबो बिथाङा MLA बो जानाय जादोंमोन। आरो बेबायदिनो इयुनाव आरोबाव गुबुन गुबुन समावबो रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो बा रायजो राजानि अनसायनायनि खामानि मावनो थाखाय गोबांबार बिथाङा बेबायदि MLA बो जादोंमोन। दा बेखायनो बिथाङा बयजोंबो मिथिजानाय आरो बयजोंबो नाजावजानाय, बयजोंबो सिबिजानाय सासे दैदेनगिरिमोन। दा बेखायनो जोङो खोब जोङो दिनै खहा जोङो मोनदांदों आरो बे खहाखौ जोङो सुफुंनो हाया, बे बाथ्राखौ जोङो जेरै सानदों बेबायदि हयथ' रायजो राजाफ्राबो सानदों। जेन'क बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोनै। जोबोद दुखुनांथाव मानगोनां बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि करेन्द्र बसुमतारी बारग' MLA बिथांनि सोरगोआरि जिउनि थाखाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। जोबोद दुखुनांथाव बर' हारिनिफ्राय सासे दिथागिरि, बर' हारिखौ दैदेनबोनाय सासे बोसोनगिरि बिथांनि जोबथा जिउआव जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।